सिगांनो आङो निउस पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं गोजोननायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे जोंहा बेनो दिनै जोंहा जेन'बा एनडिबि एक्स एनडिबि हिसाबै जोंना एकर्डगिरि हिसाबै एकर्डजों लोगोसे जोंना पलिटिकेल हिसाबै इउपिपिएल सरकार इउपिपिएल दोलो दंमोन आरो इउपिपिएल दोलोआ दिनै देरहानानै सरकार गठन खालामगासिनो दङ आरो सरकार सासन खालामगासिनो दङ। दा बेजों लोगोसे दिनै जोङो बिपिएफआव फैनायनि जोंना थांखिया जाहैबाय मा इउपिपिएल हिसाबै एनडिबिखौ दा सैला एक्स एनडिबिफोरखौ एक्स एनडिबिनि समस्या जेंना सुस्राङालासिनो गावबा गाव रां खामायनायनि गावबा गाव एकदम रांनि लालसाव गोदोसोनानै दंगासिनो। दिनै एनडिबिआ जेखि होख्रावा मानो जेखि गाबख्रावा मानो दिनैसिम बिथांमोना खोनासंफेरा। दा बे हिसाबैनो जोङो दिनै बे सरकारजों जानाय नंला, बे सरकारखौ जोङो अबेबा सागोराव गारहरनायफोरबायदि गारहरनांसिगोन होननानै जोङो बिपिएफ दलाव जोङो दिनै जगदान जाफैदों आरो बेजों लोगोसे बिपिएफ दलाव जगदान जानायजों लोगोसे जोङो गोख्रोङै बिपिएफनि खामानि मावनानै बिपिएफ दोलोखौ दिनै हाग्रामा दैदेननाय बिपिएफ दोलोखौ जोङो देरहासार खालामगोन आरो देरहासार खालामनायजों लोगोसे सरकारखौ गठनबो खालामबावगोन। गठन खालामखांनायनि उनावहाय जोङो जेन'बा एक्स एनडिबि आरो एक्स बिएलटि दिनै एक्स बिएलटिफोरजों जोङो बिदा फंबाय हिसाबै जोङो ज'यै मावलायगोन। मानो होनना बुङोबा बिथांमोनाबो सानसे समनि दावहारु, जोंबो सानसे समनि दावहारुमोन। दा बे हिसाबै दिनै जोङो सिन्था खालामनानै मोनबावबाय दिनै दाखालि एकर्ड दे फालिदों। दिनै एकर्ड दे फालिनायाव जोङो निउस पर्टेलाव नुदों, जोंबो थाङासै जोङो। बे हिसाबै जोङो निउस पर्टेलाव नुनाय हिसाबै जोङो बेखौल' बुंगोन जोंना सिगनेटरियानो सासेबो गैया। सिगनेटरि गैयालासिनो बोरै एकर्ड दे फालिनो हाखो बिथांमोनहालाय? दा बे हिसाबैनो जोङो दुखु मोननाय फैदों। दा बेखौ नुनानै जोङो 27 जानुवारिनिखौ नुनानै दुखु मोननानै जोङो दिनै बिपिएफ दोलोआवहाय जोङो जयेन जादों। बेजों लोगोसे जोंहा जेन'बा जिसाया सिमफ्रामारि बेनि मावनाय दांनाय जोङो बेखौ नुगासिनो दङ। सोरबा एएमआबो बेजों हायाखै दिनै बे केन्डिडेटबो नंथ'बावा। एक्सुवेलि बे बुंनो थाङोबा बे दिनै जेन'बा बिपिएफआव दाख्लैसो हाबनानै सेन्ट्रेल कमिटिनि अर्गानाइज सेक्रेटारि होननानै आङो खोनादों। नाथाय बिथाङा बिनि सिगांनिफ्रायनो बिपिएफआव हाबनायनि सिगांनिफ्रायनो दिनै साफ्रोमबो रायजो राजा साफ्रोमबो पाब्लिकफोरखौ दिनै नायदों, दिनै सहायबो होदों। सोरबा माबा मोनसे बेमार बा जेंना जाबोराव गोग्लैनायफोरखौ बिथाङा अनसायगासिनो दङ। दा थिग बेफोरबायदिनो बिथांनि गोसोआ साफा होननानै जोङो सानो। मानो होननानै बुङोबा बिथाङा दिनै रायजो राजाफोरनि खामानि बेफोरबायदि इसिबां माने इएम जिएम नङालासिनो दिनै सहाय होनांगौनि गोनांथियानो गैयामोन। दा बेखौ जोङो नोजोर होनानैनो दिनै बे मानसिया थिगैनो जागोन आरो एनडिबिनि समस्या जेंनाखौ बिथाङानो सुस्रांनानै होगोन होननानै जोङो बिथांनि दारै जोङो बिथांनि थ्रुयै जोङो बेयाव दिनै 13 नं चिरांदुवार नैबे बामोनगाव बिसिडिसि एरियायावहाय जोङो बे प्रग्रामखौ लाफैनाय जादों आरो बेखौनो जोङो बुंगोन जिसिया सुमफ्रामारि सारा जेराव दङ, जे दोलाव थागोन जोंबो बे दोलाव थागोन। दा बेखायनो जोंहा बिनि सायाव मोनसे मिजिं दङ, मोनसे फोथायनाय दङ। एनडिबि हिसाबै गासिबो बिथांनि थ्रुयै थांनानै थालांनो हागोन होननानै जोङो बेखौ आसा खालामनानै बिथांखौ जोङो सापर्ट होदों आरो सापर्टजों लोगोसे जोङो जेरैखि जाया जोङो सरकारखौ गठन खालामनायखौ जोङो नाजागोन आरो जोंनो बै सरकारखौ नाङा, बे थगायसुला सरकारखौ जोंनो नांला। जेनेबा बिसिना दिनै इलेक्सन खाथि, बे समाव साख्रिया ओंखारलायसै बिसिना, जेन'बा बिसिना इलेक्सन खाथि नालाय अबेबा सेल्फ हेल्पनि अबेबा हेन्डटेननि खालामनानै होगोन। बै समनिखौ बिथांमोना गोसोखांदोंना गोसोखाङाखै? जेलानाखि जोङो ज' मावलायदों बिथांमोनजों इउपिपिएल हिसाबै जेलानाखि एकर्ड जाखांनानै इउपिपिएल सरकारा इउपिपिएल दोलोआ पलिटिकेल पार्टियाव इउपिपिएलआव हाबो। इउपिपिएलनि जानानै बै लामा बारस' बुरस' जेरैबायदि हिनजावै हौवायै लाजोबनानै केमेरा खेबै जिअ'टेक खालाम थाबायदोंमोन। बे लामाया बोरो हिनजाव माहारि बिमा माहारिफोरखौ बेसेबां खस्थ' होदोंमोन, बे साफोर फासाय खालामजोबलायनाय आंनि लांगोनायावनो दङ। दा दिनै बिसोरखौ नायफिननो रोंदिया। बे लामाया जिअ'टेक जाखानाय हिसाबै, बे लामाया केमेरा खेबखानाय हिसाबै बे लामाया अलरेडि जानानै फैनांसिगौमोन। दिनै बे जिनिसखौ मावाखैबा बिथांमोना जायफोरा खेबदों बिसोरनो जादों होननानै आङो सन्देहखौ खालामो। बिपिएफ दोला नोंथांनि जे थालांनाय बारग' एनडिबिफोरनि समस्या बेखौ आबुङै मावफुंना होगोन नोंथां सानो? बेखौ जोङो निस्सय जोंहा आसा दङ। मानो होनना बुङोबा जोंहा दिनै केस दङ, केस जोङो गानांबाय थायो। बे केसआबो समस्या सल्भ जाना होगोन। मानो होनना बुङोबा बिपिएफ दलनियाबो मोनसे संगठननि मोनसे समनि दावहारुमोन। दा बिथांमोनहा दिनै गावजों गाव दिनै सिन्था खालामदो एक्स बिएलटिनि मादाव सोरबाया गोदाव सोराव जानानै दङ नामा? दिनै जोंनि एनडिबिआव साबेसे गोदाव सोराव जानानै दङ? सानफ्रामबो अखा नायबानो ससियेल मिडियाआव नुबाय थागोन। दिनै बेफोरखौ बिथांमोना बेखौ नुवाखोमा, नुवालासिनो नायालासिनो ओरैनो मेगन मोसेबनानै थाबायग्राखायनो जोङो दानि सरकारखौ साफा खाना होननानैसो आङो बुंहरगोन आरो। थेंक इउ।